खुलुमबाय इउनिटेड निउसआव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय थाबाय। डक्टर भुपेन हाजरिकानि थैनाय सान फालिदों। ककिला प्राइमारि आसाम साहित्य सभा आरो गपालपुर आन्चलिक बर' साहित्य सभाया गफुर खारनिजान थंगिया गामिनि बाथौ मन्दिराव। बे मेलनि गेजेरजों बिथांनि खननाय रैसुमै देंखोफोरा दिनैसिमबो रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव बेरखांफैबाय थायो होनना रायजोफोरा बिथांखौ दासिमबो गोसोखांबाय थानायखौ फोरमायथिदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मानगोनां डक्टर आनजन कुमार उजा, प्रिन्सिपाल अफ सैदर कलेज, श्री देवेश्वर बरुआ, प्रिन्सिपाल अफ दुबिया हाई सेकेन्डारि आरो बुदेश्वर बुया गफुर प्राइमारि। बे आफादखौ सामलायदोंमोन मानगोनां श्री राकेश उजिर, लेङाइ फोरोंगिरि सनापुर बर' गोजौ फरायसालि आरो लोगोसे श्री भुबेन चन्द्र बरा, आसाम साहित्य सभा ककिला प्राइमारि। আমাৰ বড়োলেণ্ড আৰু নিউজত আদৰি আজি আপোনালোকৰ কি কি কাৰ্যসূচী লৈছে আৰু আমি গম পাইছিলোঁ যে কেৱল বৰ্ণ অসমীয়া ৰাইজৰ মাজতে সীমাবদ্ধ কৰি ৰখা হৈছে। এইটো সঁচাকৈ দুখৰ কথা। এই ভূপেন হাজৰিকা আমি সকলো সম্পত্তি, অসমৰ যিসকল খিলঞ্জীয়া জাতি জনগোষ্ঠী আটাইৰে সম্পত্তি, দেউৰী, মিচিং, ৰাভা, তিৱা, বামুণ, সকলোৰে উমৈহতীয়া সম্পদ, ভাৰতৰ সম্পদ, পৃথিৱীৰ সম্পদ। এই সম্পদ ভাগ আমি যিসকলে নাজানে, যি কম জানি আছে, তেওঁলোকৰ মাজলৈ উলিয়াই লৈ অনাটোৱে আমাৰ উদ্দেশ্য। আৰু কৈ ভাল পাম যে মই অকলেও মৃত্যু পিছৰ বাদে প্ৰতি বছৰে এই দিনটো মই পালন কৰি আহিছোঁ। এইবাৰ মই আমাৰ বন্ধু ভাতৃপ্ৰতিম বন্ধু ৰাকেশ উজিৰক লগত লৈ এই অঞ্চললৈ আহিছোঁ। ৰাস্তাৰ পৰা প্ৰায় 5 কিলোমিটাৰ, বাহিৰৰ পৰা 5 কিলোমিটাৰ ভিতৰলৈ আহিছোঁ। এই বড়ো দূষিত অঞ্চল, চাহ জনগোষ্ঠী আছে, অসমীয়া বৰ্ণ অসমীয়াও কিছু লোক বেলেগ পশ্চিমত আছে, কিন্তু মূলতঃ এই অঞ্চলটো হ'ল আমাৰ জনগোষ্ঠী অধ্যুষিত লোক, বড়োভাষী লোক, সেইসকল আমাৰ নিজৰ মানুহ। সেই নিজৰ মানুহসকলৰ ওচৰলৈ আমি জনাসকলে যদি লৈ যাব পাৰোঁ, লৈ যাওঁ, স্প্ৰেড কৰিব পাৰোঁ, তেনেহ'লে নিশ্চয় আমাৰ জাতিটোৰ কাৰণে ভাল কাম হ'ব। সেইকাৰণে কৈছোঁ। আৰু আজিৰ কাৰ্যসূচী এনেকুৱা আছিলে যে আমাৰ পুৱাবেলা বৃক্ষৰোপণ আছিলে। আমি এটা 7 ফুট ওখ এটা আমলখি পুলি ৰোপণ কৰিছোঁ ইয়াৰ বনগাঁৱৰ। আৰু তাৰপিছতে আমাৰ আছিলে তেখেতৰ প্ৰতিচ্ছবিত বন্ধু প্ৰচলন, তাৰপৰা মাল্যাৰ্পণ, তাৰপৰা পুষ্পাঞ্জলি অৰ্পণ। এইখিনি এতিয়া আপোনালোকে গম পাইছে, মাইকত শুনি আছে যে আমাৰ প্ৰফুল্ল হাজৰিকা এগৰাকী ভূপেন্দ্ৰ হাজৰিকাৰ প্ৰেমী ব্যক্তি, তেখেতে সুন্দৰ ভাষণ দি আছে, ৰাইজে গ্ৰহণ কৰিছে। আৰু আশা কৰিছোঁ আগলৈও আমি সকলো জাতি বৰ্ণ গোষ্ঠী লগ খাই এনেদৰে আমি ভূপেন হাজৰিকাক স্মৰণ কৰিব পাৰিলে, আমাৰ জাতি নিশ্চয় সমৃদ্ধ হ'ব, আমাৰ মংগল হ'ব। ধন্যবাদ। ডক্টৰ ভূপেন হাজৰিকাৰ যি গোসोखां रुंसारि गोसोखां सान बे हाबाफारिखौ लादों। बेनि गाहाय उद्देश्य आरो थांखिफोर, बेनि थांखिखौ एसे उदाकण्ठ दिवस होननानै फोरमायनाय जाबाय। बिथांनि मुङै बाथि सावनानै गोसोखांनाय जादों, फालिनाय जादों। बिथाङा सासे भारत रत्न मोननाय, थैखांनायनि उनाव बिथांनो होनाय जादों भारत रत्नखौ। दिनै बे सासे आसामनिल' मानसि जानो थाखाय सारा भारतनिनो सासे मुंदांखा खन्नायाव कालचार दिखांनाय सारा भारतनिनो मुंदांखा। दिनै सासे आसामनिल' नङा, बेयो दिनै सासे असमिया व्यक्तिल' जानो थाखाय सारा नर्थ इस्टार्ननि बा सारा भारतनि बा सारा आसामनि गतै हारि हारिसाफोरखौ बेयो गावनि रैसुमै खन'जों खौसेनि बान्दोआव बिथाङा खौसे लाखिनो हादोंमोन। खौसेथि गावनि रैसुमै गारांजों मेथाइ खननानै बे खौसेथिखौ लाखिनो हादोंमोन। थिग बिनि आदर्शआ जाहाथे जोंनि बे जायगायावबो बिनि जिउमाखौ जों गोसोखांनानै बाथि सावनायनि गेजेरजों जाहाथे बिनि आदर्शआ जोंनि गेजेराव गोसारनानै थायो। जोंनि बेयाव बिभिन्न जाति जनगोष्ठी दं, असमिया भाषी, बर' भाषी, आदिबासि भाषी, कार्बि भाषी, जों ज'यै गोरोबलायनानै बेखौ खुंनाय जादों। जाहाथे जोंनि गेजेराव खौसेयै मिला प्रिति थालायो। सिगाङाव गोबां जोंहा भुल बुजाबुजि जालायदोंमोन। भुल बुजाबुजिया जाहाथे जोबलाङो आरो जों जाहाथे खौसेयै गोजोन थासारिखौ लाबोनानै रायजो जानो हायो, बेयावबो जोंहा मोनसे उद्देश्य दङ।
आरो लोगोसे भुपेन हाजरिकानि आदर्शखौ लानानै दानि जाखांबोनाय फरायसाफ्रा जाहाथे दावगालांनो हायो खौसेथिनि बान्दोखौ जाहाथे लाखिनो हायो बे थांखिखौ लानानै जोङो दिनै बे कारन्जान थुंगिनि बाथौ मन्दिराव जोङो बे भुपेन हाजरिकानि थैनाय सान अर्थात हुदाकन्ठ दिबस बेखौ जोङो अर्थात बेखौ बर'नि होनगोन रैसुमै गारांनि सान फालिनाय बेखौ जोङो फालिनाय जादों बेवहाय गोबां हारि हारिसा ज' लोगो नांनानै नोंथांमोननि बे हाबाफारियाव सोर गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों? बेवहाय जोंहा गपालपुर प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि लेङाइ नेहाथारि आरो थिग बिदिनो हारसाफोरनिफ्राय ककिला हाखानि असम साहित्य सभानि आफादगिरि आरो गपालपुर साहित्य सभानि आफादगिरि आरो बिदिनो फोरोंगिरि गोबां फोरोंगिरिफोर आरो बिदिनो दुबिया हायार सेकेन्डारि जौमा फरायसालिनि प्रिन्सिपाल सार आरो लोगोसे जोंहा बिडिअ सार बिथांमोन फैदों आरो जोंहा सयदर कलेजनि प्रिन्सिपाल सारा सफैनो गोनां दासिम सफैथ'वाखै आरो SDPO बायद'आ सफैनो गोनां बिथांमोन सफैथ'वाखै माने लोकेलनि जोङो माखासे गिदिर गोलावफोरखौ लानानै आरो फरायसा आरो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो फालिनाय जादों। दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव माबायदि मोनसे सोलायनाय फैगोन एसे बुंगोन नामा? जोङो मोनसे मेसेज हरनो नागिरदों बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेराव जाहाथे जोङो बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारिजों बुंफबनाय बर' हारसा आदिबासि कार्बि जों बिनि मेसेजनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेजेराव इउनिटिया फैयो खौसेथिया गोरोबलायनाया फैयो आरो जाहाथे जोङो भुपेन हाजरिकानि आदर्शखौ बिथाङा जेरै गुबुन गुबुन हारि माहारि नर्थ इस्टार्नाव गासैखौबो खौसे लाखिनो थाखाय बिथाङा रैसुमै गारांबोदोंमोन थिग बिदिनो जोंनि गेजेराव जाहाथे खौसेथिया थायो बिनि थाखाय आं मेसेज हरनो लुबैयो।